खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फिन आरोबाव हिन्दु सुबुंफोरनि सायाव गाग्लोबनाय जाथाय जादों बांलादेशआव। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां सासे हिन्दु सुबुंखौ गोदोनायाव दौलें लागायनानै गोथाङै सावनानै बुथारनायनि उनाव फिन आरोबाव बांलादेशआव थानाय हिन्दु, बौद्ध आरो ख्रिस्टियानफोरनि सायाव इनायै गाग्लोबदों। दिपु चन्द्र दास, उत्तम कुमार बर्मन, अमृत मण्डल मुंनि साथाम हिन्दु सुबुंफोरखौ गाग्लोबनानै बुथारनायनि उनावबो दासिमबो गोजोनाखै बांलादेशनि दुथां सुबुंफ्रा। खौरां मोननाय बादिब्ला बांलादेशनि चट्टग्राम जिल्लायाव हरनि समाव गंबा हिन्दु नखरफोरखौ सावनानै गालांदों सिनायनो हायै दुथां सुबुंफ्रा। हरनि समाव उन्दुफुबाय थानाय समावनो बे इनाय खामानिखौ मावनानै गालांदों दुथांफ्रा। बेनि अनगायैबो पिर'जपुर जिल्लानि डुमुरिटला गामियावबो गंबा हिन्दुफोरनि न'खौ सावनानै होदों होननानै खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि गुरुबासायाव सासे सान्थालि हारिनि सेंग्रा साइमन किस्कुखौ देगारजों हरनि समाव सुनानै गालांनाय जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। बे जाथायखौ लानानै गोबां लोब लोब सान्थालि हारिनि सुबुंफ्रा फैनानै दायनिगिरिखौ गोख्रों संदाननानै हमनांगौनि दाबिजों गुरुबासा आउटपस्टआव गोख्रों बेंखननानै खुद्रिसानाय हाबाफारि दिन्थिफुंदों। जाथायखौ लानानै गोख्रों संदानगासिनो दङ होननानै फोरमायथिदों चिरां जिल्ला पुलिस बिबानगिरि ध्रुब बर'आ। जाथायनि दायनिगिरिखौ हमनो थाखाय जोंनो सम हो होननानैबो रायजो राजाफोरखौ खावलायदों पुलिस बिबानगिरि ध्रुब बर'आ। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथायाव गाग्लोबजानाय लाइमोना दायो बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। लखिमपुरनि बङालमरायाव पुलिसखौ गाग्लोबनाय 60 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामदों पुलिसआ। फोरमायथिनो गोनांदि पुलिसनि हानजाया खौरां मोननानै नकल सना फानग्रा फालांगिरिखौ हमनो थाखाय थांनाय समावनो जादों बे गाग्लोबनाय जाथाया। पुलिसनि हानजाया सासे नकल सना फालांगिरि बाहारुल उर्फे आम्बानी मुंनि सासे सुबुंखौ हमनानै लाबोनो नागिरनाय समावनो रमजान थिनियालियाव गोबां सुबुंफ्रा फैनानै पुलिसनि सायाव गाग्लोबनानै हमनाय सुबुंखौ पुलिसनिफ्राय सिख'नानै लांफिनदोंमोन। बे जाथायनि हेंथायै पुलिसआ बे गाग्लोबग्रा सुबुंफोरखौ संदाननानै एरेस्ट खालामफिननो हाबाय। बे जाथायाव पुलिसनि हानजायाबो जोखोम जानो गोनां जादोंमोन। खारबाय थानाय रेलगारियाव अर खामनायनि जाहोनाव सासे दावबायारिनि जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला अन्ध्र प्रदेशआव गंसे टाटानगर एर्नाकुलाम एक्सप्रेसआव गंनै एसि दाब्बायाव अर नांनानै सासे सुबुङा जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि विशाखापट्टनमनिफ्राय 70 किल'मिटार गोजान एलामानसिल्ली स्टेशननि साखाथियाव सहैहां समावनो फुंनि 12:45 समाव जादों बे अर खामनाय जाथाया। सासे दावबायारिया मोनसे एसि दाब्बानि सिङाव अर खामनायखौ नुनाय लोगो लोगोनो रेलगारिनि इमारजेन्सि चेनखौ बोनानै रेलगारिखौ लाखिहोयो। जायनि जाहोनाव रेलगारिखौ लाखिनायनि उनाव गोबां दावबायारिफोरा रैखा मोननो हायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे अर खामनाय रेलगारिनि मोनसे दाब्बायाव खमैबो सा 82 दावबायारिफोर दङमोन। जाथाय जानायनि उनाव रेलवे बिफाननि मावथिफ्रा अर खोमोरग्रा हान्जाखौ लिंहरनानै गोबाव समनि उनाव अरखौ खोमोरफिननो हायो। दा गोदान बोसोर बरायनाय आरो गोजाम बोसोरनि जोबनाय गोबां माखासे मासरुम बायदि पिकनिक स्पट खुलिदों। इन्ड' भुटान बर्डार एरियायाव पिकनिक स्पट खुलिदों। बेयाव पिकनिक जानो थांदों बनभोजनि मुङाव, टुरिजिमनि मुङाव। जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया, बादा होनो गोनां गैया। आरो पिकनिक स्पट खुलिनाय लोगो लोगो बे लकेल इयुथफोरा माखासे इनकाम जेनेरेशन बेयाव एक्टिभिटी बा बिथांनि इनकाम जेनेरेशननि खामानियाबो जादों, जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु खोथाया जाहैबाय फुजा मेलाया सानथाम सानब्रै जायोब्ला बेयाव एडिशनेल खाथियाव मेला जाफायो आरो बे 1 मास गाहाम जायो। दुर्गा फुजा, राज मेला, लक्षी फुजा, ओरै नोङो दिवालीनि मुङाव कुनु मेलाया जोबनानै थांबाय। इसोरखौ फुजिनायनि खामानिया बा बेयाव जिखिनि नियम निति दङ, रिति निति दङ, बे जोबनानै थांबाय। खिन्थु एडिशनेल मेला सोलिबाय थायो, इलिगेल मेला सोलिबाय थायो। आरो बे मेलायाव मा जायो? जुवा जायो, दाइस जायो, माबा माबि जानाय जोङो नुदों। उन्दै गथ'आबो गेलेहैदों, बिमाफ्राबो गेलेहैदों, बिफाया गेलेहैदों, गथ' गथाय फिसा फिसौ लानानै सेंग्रा सिख्लाफ्राथ' बेयाव बाहागो लादों। माखासे सुबुंनि खोथाखौ बुंदों आङो, गासैबोनि बाथ्राखौ बुङाखै। दा जाय थासारिया दिनै सृष्टि जादों, दिनै मासरुम बायदि पिकनिक स्पट खुलिनायखौ जों एन्टि खालामाखै। बेयाव बेरायनो थांनाय, पिकनिक जानो थांनायखौ जों एन्टि खालायाखै। खिन्थु बेयाव जुवा जादों। क'क्राझारनि पिकनिक स्पटआव, चिरांनि पिकनिक स्पटआव, बाक्सानि भुटान बर्डार खाथिनि पिकनिक स्पटआव, जेराव पिकनिक जादों तामुलपुराव, उदालगुरियाव, बेयावनो जुवा, बेयावनो ड्राग्स, बेयावनो जौ, बेबायदि मोनसे आड्डा दिनै थासारि सोलिनायखौ नुदों। बे मा जादों आरो मा परिबेस सृष्टि खालामनो नागिरदों?
थारैनो बे जोबोद दुखुनांथाव जाय परिबेस परिस्थितिया सिगाङाव जोब्बायमोन बेखौ जिर' डाउन खालामनो हाबायमोन खमायनो हाबायमोन किन्तु दिनै जौ जुवा पिकनिकआव माने बे दाइस होनाय आरो बेजों एन्टारटेनमेन्ट आरो एन्जयमेन्ट लानायनि जि मोनसे परिबेस परिस्थिति नुदों थारैनो बेयो जोबोद दुखुनांथाव कारन आइ रिभार फेस्टिभेलाव जागायजेनखालिनो सासे माने बाइकजों सौग्रावनानै जिउ जोबनो गोनां जादों